खुलुमबाय बे समाव बड'लेण्ड इंखं टेलिभिजननि स्टुडिय'आव आं ज्योति बसुमतारी। खुलुमबाय आंनि हा ब्रह्म। दिनैनि गाहाय रादाबफोराव दं। गवालपारानि दहिकता हाग्रा ओनसोलाव इभिक्सन। गुवाहाटी आरपिएफआ सा 6 सिखाव खादों। राजनाथ सिंहनि आसाम दावबायनाया केन्सेल जाबाय। दिमा हासावनि दैबाज्रुमाव गोमानाय एनआईटि सिलचरनि सा 3 फरायसानि सह'खौ बोखांबाय। दिमा हासाव गावखुंथाय गौथुमनि गाहाय मावफुं सोद्रोमाया जाथिंगा फोरबोखौ बेखेवबाय। एसटि आरो हा पाट्टा दाबिनानै आदिबासि फरायसा आफादा बाइक रेलि खालामदों। दानिया फैदो आबुं रादाबाव। दहिकता हाग्रा ओनसोलाव 1140 बिगा हाखौ दखल खालामग्रानिफ्राय उदां खालामफिननायनि थांखि इभिक्सन खालामनाय एबा होखारनाय हाबाफारिया जागायबाय। दिनै फुंनि 7 रिंगानिफ्राय गवालपारा जिल्लानि बेन्दोंआव थानाय दहिकता रैखाथि होनाय हाग्रा ओनसोलाव आयेन बेरेखायै दखल खालामग्राफोरनि हेंथायै जिल्ला खुंथाया इभिक्सन खालामदों। 900निबो बांसिन पुलिस, सिआरपिएफ जवान आरो फरेस्ट गार्डफोरखौ लोगोआव लानानै जिल्ला खुंथाया दहिकता हाग्रा ओनसोलाव इभिक्सन खालामदों आरो 700निबो बांसिन नखरफोरखौ होख्रांहरनायनि थांखि लादों। बे होखारनाय हाबाफारिनि गेजेरावनो एआइइउडिएफनि गाहाय नेहाथारि आब्दुल हाइजों लोगोसे गुबुन सासे दैदेनगिरिया दहिकतायाव नुजाथिदोंमोन। नाथाय बे होखारनायखौ हेंथा होनायनि दाय फोनांनानै पुलिसआ बिसोर सानैखौबो खानाय जायो। मख'नो गोनांदि 9 आरो 10 नबेम्बराव गवालपारा जिल्लानि दहिकता हाग्रा ओनसोलाव इभिक्सन खालामगोन होनना गिबि मन्थ्रि डक्टर हिमन्त बिश्व शर्माया ससियेल मिडियानि गेजेरजों फोसावनायनि उननिफ्रायनो माखासे दखल खालामग्रा नखरफ्रा इभिक्सन खालामनायनि सिगांनो बै ओनसोलखौ नागारदोंमोन। जाउनाव खुंथायनि इभिक्सन खालामनायाव गोरलैसिन जानानै फैयो। मोनसे गोख्रों सिग्रोमनायनि गेजेरजों गुवाहाटी रेलवे प्रटेक्शन फर्सआ गासै 19,600 रां बेसेननि कपार तार आरो आइपि क्लफर फ्लागजों लोगोसे गोबां रेलनि मुवा बेसादफोरखौ खावनाय आरो फाननायाव लोब्बा थानाय गासै सा 6 सिखावफोरखौ खादों। मिथिनो हानाय बादिब्ला गुवाहाटीआव थानाय सिनियर सिडिअ मावख'नि बाख्रिनिफ्राय तामानि तार आरो गंनै आइपि कफ्लर फ्लाग गोमानायनि खौरां मोन्दोंमोन। जायनि उनाव थाबैनो राहा लानानै आरपिएफ मावख'गिरिफोरा एसएसइ, टिएल, एसि, आइसि, जिएचवाइ नि हेफाजाबजों आरबि पानबाजार ओनसोलनि साखाथियाव अपारेसनखौ खालामनाय जायो। बेनि लोगो लोगोनो खावनाय मुवाफोरखौ फाननानै सावनाय जादोंमोन होननानै अजदखौ मोनो। एसआइएबि खाननि दैदेननायाव आरपिएफ हानजाया जाथायसालिनिफ्राय गोबां बिबांनि तामानि केबल, खावनाय गंनै आइपि कफ्लर प्लाग आरो खावनाय मुवाफोरखौ रोगानायाव बाहायग्रा गंसे थेलाबो बोखांनो हायो। पुलिसजों खाजानाय दायनिगिरिफोरखौ फारियै मुनाफ आली, शमसुल हक, नयन सुन, मुल्ला शेख, आमिनुल इस्लाम आरो निजामुद्दिन होननानै सिनायथिदों। बिजिरसालिनि बिथोन बादियै गासै सा 6 दायनिगिरिफोरखौ एसआरएम जिएचवाइ नि सिगाङाव दिन्थिनाय जायो आरो 14 साननि थाखाय गुवाहाटी लख्रानि मिरु जोबथेसालियाव दैथायहरनाय जाबाय। रैखाथि मन्थ्रि राजनाथ सिंहनि आसाम दावबायनाय हाबाफारिया केन्सेल जाबाय। दिनै गुवाहाटीआव खुंनाय भारतारि अख्रां रौनियानि गायसनथाय सान फालिनायखौ लोब्बा लाना बानजायनाय एयार श'आव बाहागो लानायनि बाथ्रामोन रैखाथि मन्थ्रि राजनाथ सिंहआ। नाथाय रैखाथि मन्थ्रिनि आसाम दावबायनाय हाबाफारिया केन्सेल जायो। बबेखानि माखासे एंगारहायै जाहोनफोरनि थाखाय रैखाथि मन्थ्रिनि आसाम दावबायनाय हाबाफारिखौ केन्सेल खालामनाय जायो होननानै सुलुङाव फोरमायदों। अब्लाबो सिगाङावनो थि खालामखानाय हाबाफारि बायदियै बुरलुंबुथुर दैमानि लाचित घाटआव अख्रां रौनियानि एयार श'खौ दिन्थिफुंनाय जायो। दिमा हासाव जिल्लानि मोनसे दैबाज्रुमाव गोमानाय एनआईटि सिलचरनि सा 3 फरायसाफोरनि गोथै सह'खौ बोखांनो हाबाय। सिलचरनि दैबाज्रुमाव दुगैनो थांनानै गोमानाय एनआईटि सिलचरनि सा 3 फरायसाफोरनि गोथै सह'खौ दिनै बोखांनो हादों। बे बाथ्राखौ फोसावदों डिस्ट्रिक्ट डिजेस्टार मेनेजमेन्ट अथ'रिटिआ। बे हाबाफारिया सनिबारनि बेलासे हारांगाजाव ओनसोलनि बलसम बागानाव थानाय बुलसल दैबाज्रुमाव जादोंमोन। सिलचर एनआईटिनि जिउ गोमानाय सा 3 फरायसाफोरखौ फारियै उत्तर प्रदेशनि सौहाद राय 20 बोसोर आरो सरबा फार्टिका सिंह 20 बोसोर आरो बिहारनि राधिका 19 बोसोर होननानै सिनायथिनो हानाय जादों। डिडिएमएनि सासे गागि मावख'गिरिया फोरमायनाय बादिब्ला सिलचर एनआईटिनि फरायसाफोरनि हानजाया दैबाज्रुमाव दावबायनो थांनाय समावनो बे जाथाया जादोंमोन। बे खौरांखौ मोननाय लोगो लोगो रेस्किउ टीमखौ जाथायसालियाव दैथायहरनाय जादोंमोन। नाथाय लोरबां मबाइल सिगनेल आरो जेंना गोनां ओनसोलनि थाखाय बे रेस्किउ अपारेसनाव गोबां हेंथा जादोंमोन। जायखिजाया इमारजेन्सि थासारिजों मोगा-मोगि जानो थाखाय साखाथियाव मोनसे मेडिकेल टीमबो फसंनाय जादोंमोन। बै साथामबो फरायसानि गोथै सह'खौ दिनै दैनिफ्राय बोखांनो हायो। रिपर्ट बादिब्ला गोबां सम नागिरनायनि उनाव रेस्किउ टीमआ सनिबारनि बेलासियाव सरबा फार्टिकानि गोथै सह'खौ बोखांनो हायो आरो गुबुन सानैनि सह'खौ दिनै फुङाव बोखांनो हायो।
डिमा हाउसआव गावखुंथाय गौथुम एबा डिमा हाउसआव अट'नमास काउन्सिलनि गाहाय मावफुं सोद्रोमा देबलार गालसाया जाथिंगा फोरबोखौ बेखेवबाय। डिमा हाउसआव अट'नमास काउन्सिलनि मासिगिरि मुहित हजाई आरो गुबुन गेदेमा सुबुंफोरनि बाहागो लानाया देबलार गालसाया 2 साननि हाबाफारिजों खुंनाय जाथिंगा फोरबोखौ बेखेवना होयो। देबलार गालसाजों लोगोसे मुहित हजाई आरो गुबुन आलासिफोरा आलारि फोजोंनानै बेखेवो जाथिंगा फोरबोखौ। मख'नो गोनांदि जाथिंगा बियाबनि एमएसि फ्लेमिंग रुपसिंआ गावनि बराय बिबुंथियाव जाथिंगा फोरबोआ माबोरै जायगानि रांखान्थियाव गोख्रों बिहोमा होगासिनो दं बेनि सायाव नोजोर होयो आरो सीएम गालसाजों थुलुंगा आरो मदद होनायनि थाखाय साबायखर होयो। सुबुं थुबुरमा मेलाव गाहाय आलासि महरै बाहागो लानाय देबलार गालसाया जाथिंगा फोरबोनि गेजेरजों जायगानि हारिमु आरो दावबायारि बिथिंखौ जौगानायाव लोब्बा थानायनि थाखाय बानजायगिरिफोरखौ बाख्नायदों। आदिबासी हारिनो एसटि सिनायथि होनाय, हानि पाट्टा होनाय, साहा बागाननि मावफारियाफोरनि साफ्रोमबोनि मुजुरिखौ 551 रां खालामनाय आरो गुबुन दाबिफोरखौ लानानै आदिबासी फरायसा आफाद अल आदिबासी स्टुडेन्टस एस'सिएशन सुंद'यै आसाया दिनै बाइक रेलि खालामदों। मख'नो गोनांदि क'क्राझारनिफ्राय जागायजेननाय बाइक रेलिया राङापारा, बिश्वनाथ, लखिमपुर आरो तिनसुकिया जानानै दावबायगोन आरो क'क्राझारसिम गिदिंबोफिनगोन आरो फोजोबफैगोन। बबेखानि बे बाइक रेलियाव आसाम सरकार हाय हाय, बिजेपि सरकार हाय हाय, हिमन्त बिश्व शर्माया खामानि गैया, मदि सरकार खामानि गैया, आदिबासी हारिनो थाबैनो एसटि मान हो, हानि पाट्टा हो बायदि स्लगानजों होस्रिखावो। मख'नो गोनांदि आदिबासी हारिनि जेंनाफोरखौ सुस्रांनायाव बिजेपि सरकारा फेलें जादों। आदिबासी हारिनिफ्राय मन्त्रि एमएलए थानायनि उनावबो आदिबासी फरायसा आफादा बोरला थिर लानानै बिजेपि सरकारखौ बिदाय होनो थियारि जानानै दं होननानै बाइक रेलियाव बाहागो लानाय आसामनि मिरु आफादनि लेङाइ आफादगिरि इसाक लाफ्राया सरकारखौ हुमखि होनानै बुंदों। दिनैनि रादाबा एसेनोसै। गोजोन्थों।